हाय लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरना लाग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना हो। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर। काका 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 बाबा राजाया थाबायगासिनो सिगाङाव थाबायखाबाय नालाय एसे ओमफ्राय दा एसे हारसिंबाय आरो बेनो हारसिं थाबायगासिनो थाबायाबा मिगि जानोसै जोंहा जानोसै आङो राजाया इथिं गेलेगासिनो आं जानोसै मा राजानि बांद्राय दौआ उदै सागोन गोबाव जाबाय मोनजायैया दिनैसो जालायबाय। नै आङो दावदैखौ जानोसै दायो। दावदै रुनाय जानो बिराद मोजां मोनो आरो आङो। नै जाखांना ओंखाम ओंख्रि संलायबाय थास'जों आलु संबाय आरो नै दायो मोनखांबाय। दायो आलुजों बयलार एवनाय थास'जों आलु ओमफ्राय लाइ भाजि लाइआव मुगु सबाय होदों आरो मोनखांजोब्बाय जानोसै। भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय लोगोफोर बाय।